दानिया बुंदो दाराव आंनि BMW गारियाव गाखोनानै बोरै मोनदों? मोजाङानो मोनदों आदा। गुसु गुसु बार गलायो नोंना गारिया। गुसु बारल' बाराबा थान्दा बरफबो गबावोसो गथा गथानो। आरो अनेक फेसिलिटि दंबावोसो। गोजां बोथोराव गरम गरम बरफबो गबावोसो बाराबा। नंमारगौ आदा, मा गारिहाय बे अर गलायलायनाय? नङा माथो, नंगौब्रा। दे जाबाय बेफोरखौ दोनदो। रमान्टिक खोथा रायलायदो दानिया। मा खोथा रायलायनो आदा? आं लाजियोहाय नोंनो बुंग्रो। हालालां नोंखौ। मा गारि सिङाव सानैजों थानायालाय सोरखौलाय लाजिखांबाय बायनांगौसै। लाजियाबा आंहा इफोरबायदि रायलायनाय हुदा गैफेरथारा रावजोंबो। ओरैनोबा दासो फार्स्ट मोजां मोनजेनलायनाय, बिखायासो दुब दुब मोनगासिनो आंना। नंगौ नामा? जेबो नङा जारौ, फार्स्टआव बिदिनो जाखायो। आंहाबो गोदो गोबां जाखांबाय बेफोरबायदि। सिख्लाफोरजों गारजायैनो दासो एसे एक्सपिरियेन्स जाहांदों आंनानोबा। आयु, आदाया होमबा सिगां गोबां सिख्ला मोजां मोनखांबायमोन नामा? नोंगौथ'। हिसाब गैया साबैसे गारलायनालाय सानबाबो सानख'नो हाला। नाङाहाय होनबा आंनो बेबायदि हौवाखौ। दाना नोंनोबो नांलायानो जालायबाय। नाङाथ' आरो बेफोरबायदि सानै साथाम सिख्ला गोसोथोग्रा हौवाखौ आंनो। सालि, दहायनिफ्राय होनबानो आंजों टाइम पास खालामगासिनो ना? ओंखारलां आंनि गारिनिफ्राय गोख्रैनो, नों बादि सिख्लाया। आखाइ खबबानो ज्राव ज्राव फैयो नोंसोरबायदि सिख्लाया आंनि खाथियाव। आरो नोंलाय मासै आउट। नांखायाबा आंनो बेबायदि हौवाखौ, नै थांखानोसैबो आङो। नोंनिफ्राय अथ' माहाजोननि फिसालाफोरानो नायफैयो आंखौ हेलिकप्टार लालायनानै, आरो नोंलाय मासै? सालिया आरो गिदिर लेक्सारसो हरनो बे। ओंखारलांदों गोख्रै आंनि गारिनिफ्राय। गारिखौ लाखिबासो ओंखारलांगोन दा। लाखि गारिया, नोंनि बे गेसाव गारिया स्पिनानो उरायहरगोन आं दा बाराबा। गुड बाय नों बायदि हौवाया। सालिया आरो लेक्सारसो होनांगौ नोंनो। ओरैनो गोसोथोफ्रांबाय आं सालिनि फिसाखौ। बेखौ गोसोआवसो बांगाल सिख्ला गोसोनि साबसिनमोन। जाथ'बायलै लोगोफोर दिनै एसेनोसै। नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंब्ला जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो बेल आइकनावबो टिं थुनानै हो।